Hello logofor, back to my channel. नोंथांमोनखौ आंनि बे Pami Sona channel बयखौबो वेलकाम खालामबाय आसा खालामो नोंथांमोनाबो बयबो मोजाङैनो दङ। स' लोगोफोर दायो सोरनि सायाव टपिक लानानै फैदों नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै हमनो हाखाबाय जानो हागौ। थेवबो फंनैसो बुंनो लुबैदों लोगोफोर जोंबो आइजो हिसाबैहाय मानो होननानै बुङोब्ला माने गासै आइजोफोरनि सायावबो थांफानाय जायो सासेया जायोब्लानो सासे उथुबारा जायोब्लानो बाय हाजार हिनजावफोरखौबो बुंनाय जायो बा हौवाफोरखौबो बुंनाय जायो। बेनि थाखायनो जोङो सासे मुंदांखा pantaosrini सायाव रायज्लायगोन आरो बेजों लोगोसे जोंहा दंबावो गामि खाथिनिनो बेखौथ' सिना जाना मोनथिखानाय बिथांनि सायावबो जोङो रायज्लायगोन उनसुमै होननायनि सायावबो जायनाखि फिसाया दाखालि आंखौहाय फन खालायदोंमोन ओमफ्रायो आंजोंथ' बिंलाय दङ नालाय ओमफ्राय बिंलायनि नाम्बार गैयालाय आंनाव खालामनानै माने बिंलाजों रायलायहरदों बिंलाया होनानैबो होखादों। दा बिनिफ्राय आरोबाव मा होननानै बुंनांगौ बिसोरखौ गावसोरनि माने फेसबुकआवहाय स्ट'रियै होनानै लाबावबाय बिथांमोननि फट'खौबो आं होनानै होलांगोन नोंथांमोना नायदो। बियो सासे खृष्टान मानसिसोबावमोन बियो जोंनिनो न' खाथिनिनो मानसिमोन ओमफ्राय बुहुद बेबायदिनो बियो प्रदेशआवबो फैनानै जाफैखादों ओमफ्राय जों सिगांनिफ्राय खोनाखायो बेखौ मानसिफ्रा मोजाङा होननानै आरो जों मेगनजों नुखानायखा बै समाव बे मानसिया आंखौसो ओरैबायदि बदनाम खालामदोंमोन लोगोफोर जायनाखि उनसुमै होननानै बुंदों बिथाङा आंखौसो ओरैबायदि फनाव दुगा खोथा बाहायहरदोंमोन बे मानसिखौ दिनैहाय आं थैयैनि सिगां आंनि मेगननि नोजोरावनो आङो बे मानसिखौ दिनैहाय गुबुन हौवाजोंहाय सिन्दुर लालायनायनि मंगल सूत्र गानलायनायनि नुनो मोनबावबाय लोगोफोर। अब्ला नायदो सोरखौ नुखो सासे बियो बिहावजोंबो जाग्रासोबाव गावनि बिहावनि बिदा असे बेजोंबो बियो जादोंमोनब्ला बे मानसिखौ मा होननानै बुंगोन हारे नों गुबुनजों जाबाय जोब्बाय दिनै माने बिहावजों सिन्देल जाबावखो बिहावजों जालायनाय मानसिखौ मा होननानै साननांगौ लोगोफोर। आरो जोंहाथ' pantaosriया ओरैबायदिखा गफुजोबलायखादों सिङाव ना लोगोफोर नोंथांमोना दा भिडिअ'आवहाय बिथाङा बेबो सेंग्रा नंबावा लोगोफोर सासे हाबा जाखानाय बोराइजोंसोबाव बेहाबो फेमिलि दंखायोमोन। स' लोगोफोर नोंथांमोननो आङो दसे उनावहाय देखायगोन लोगोफोर जायनाखि pantaosriनि भिडिअ'खौबो आं नोंथांमोननो देखायगोन लोगोसे उनसुमैनि माखासे पिकचार आरो जाय हौवाया लानानै फैदों आरो लोगोसे फिसाबो लाबोदों होनदों ओमफ्रायो बे हौवायाबो बारा गोजान नंखाया जोंनि साखाथिनिनोखा बिथांखौबो नाय नोंसोरो अनसुमा ब्रह्म ना मामोनथाय नामा फेसबुकआव बिदि नुदों आङो जिखुनु मा नाम आं बारा मोजां मोनथिले नामखौ खिन्थु एसे साखाफारानिनो बेखौ सिनायखायोमोन ओमफ्राय एसे नामखौहाय बारा माबानाय जायामोन जोङो रायलायनायबो जाया नालाय। स' लोगोफोर नायलांदो आं नोंथांमोननोहाय देखायलांसिगोन आरो लोगोसे बुंनाय जाखाबाय भिडिअ'खौ नायनानै इन्टारेस्टेड मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो गोदोनि चेनेलाव फैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना हो लोगोसे फेसबुकआवबो Pami Sonaयावहाय नोंथांमोना फल' खालाम जायफोरनाखि फेसबुक पेजआवहाय गोबां मानसियानो फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामहरदों एक्सेप्ट खालामनो हायाखै नोंथांमोना Pami Sonaयावहाय फल' खालामबानो जाबाय जइन जागोन माने बेबायदिनो भिडिअ'फोर नुनो मोनगोन माखासे एसे इन्टारेस्ट लाबोनाय जागोन नोंथांमोननि सापर्ट मोनबाय थायोब्ला। स' लोगोफोर बारा गोलाव खालामाजासे नोंथांमोननो बिथांमोननि भाइराल भिडिअ' आरो भाइराल फट' नोंथांमोना देखायनो आखायाव लाबोबाय। स' लोगोफोर फैदो बिदिब्ला गथ'खौनो नों बेबायदि खालामबायबा थससुदां नोंखौ बुरबक बर' मेलेमगिरि फिसा pantaosri नामा ओमफ्राय उनै नोंसोर जेबो खालामनो रायलायनोल' फैदों मा मानो बेसां मोनदों खोन्था नामा ना बेसां मोनदों साजोब्बाय होनबा गगोन नामा नोंसोरो थुलायनायाव साया एमसि जानायाव बेसां मोनदों खोन्था दायो लोगोफोर जोङो उनसुमैनि सिन्दुर लानाय फट'खौ नायदिनि लोगोफोर आरो लोगोसे फिसाइ godaiनि फट' चलो
ओमफ्राय मा होनदों लोगोफोर बिसोरो नै नायदो मा होनदों बिसोरो जों सानै जुलि लाबाय वाव बेसे समायदों नोंसोर सानैनि जुलिया Oh my god wow बेम पार्टी गाजा गोमजा हारे आबो शुटिं दंमोन नामा एसे डिजाइन थाबावब्ला मोजां जागौमोन सानैजों नायनाया बहुद समायना नुथारदों दे सिन्था जानाङा माखौथो सिन्था थादों मोजाङैनो मोजां संसार जालांदो गोजा सिन्दुरखौ खोमोना जासे